नै लोगोफोर आं पार्कआव दंफैयो आरोना लोगोफोरखौ नेनो सफैनानै दं दा टाइमा खैथा जाखो र' 5:45 जाबा जों 6आवनो ओंखारलांगोन ना ओमफ्राय आङो सफैखाबाय न'निफ्राय पार्कआवसिम लोगोफ्रा पार्कआवनिसो नालाय थांफानांगौ नङाबा हारसिंथ' आं थांखायामोन नै पार्कआव सफैनानै दं नेसनेल बियो लोगोफोरखौबो नुफेराखै दासो लोगो हमलायगोन कन्टेक्टल' रायलायबाय थायो पार्कआव जों एग्जाम हैगोना ओरै बगैबारिथिं थांगोन आरो माबायाव देबिटला माउन्ट अलिभ स्कुल दं गोजान जायो बावनो थांगोन फैयाबा थारबाय आङो हारसिं सफैगोन होननानै मारैबा मोनबाय थर्ड ग्रेडनि एग्जाम हैनायसै फार्स्ट टाइम आंनि बेयो फरिखा हैनाय एग्जामनि फार्स्ट टाइम हैगोन आरो आं माबायदि जायो फरिखाया एसे आइडिया लायै नायनोसै होफेराखै नालाय बिदि एग्जामखौ नै आं थानाय जायगायाव दाउबो जा मोजां मोजां दं नायलाय नै दाउ फैदों न' खाथिनि लामा सेरनि दाउ नै लोगोफोर आङो लोगोफोरखौ लोगो मोनबाय ओमफ्राय पार्कआवनिफ्राय जों दा थांनोखौ सुरु खालामबाय थांगासिनो आरो खर'फ्रानो साखाजोब्बाय आंहाथ' एथ' गोजान गारि गाखोलांनांगौ जारलासो जासिगोन आङो खर' साजोब्बाय थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो ट्राफिकआ नायनाय लोगोफोर बिराद ट्राफिक जाबाय आरो दा टाइमा जाहांबायना ओमफ्राय जोंबो मोनहैथ'वाखै दाबो जायगायाव ओमफ्राय नायलाय लोगोफोर आंहा खर' सानाय जाबजों हाला मारैबा मोनजोब्बाय आरो ओमफ्राय ट्राफिकआबो ट्राफिक गारियानो जोंना खारनोनो मोनासै आरो जायगायानो गैलायलायनो नागिरा खस्थ' जाबाय आरो हरैनिया ओरै फैदों ओरैनिया हरै थांदों बिदि जाबाय आरो उल्टां फाल्टां जोबना जेरावबो रानना होजोबनाय उल्टां फाल्टां सोरबा हाय होनदोंमोन नुस्लाबासै स्पिड नालाय बयबो टाइम होसोनाय नुस्लाबासै आरो ओमफ्राय नै जोङो सुपारि गार्डनिफ्राय ओरै गावस्राबाय देबिटला माउन्ट अलिभ स्कुल मोनहैसिगोन लोगोफोर नै साहा बागानखौ नायदो एसे साहा बागान नङा माबासो साल बागानसो नायदो लोगोफोर साल बागान दं नोगोनो हाग्रा बारिबो नुयो आरो जायगाखौ ओमफ्राय नै बे साल बागाना ओरै जों बगैबारिथिं हाबनो नागिरनानै आरो लोगोफोर आं भिडिअखौ खालामनो मोनासै आङो मबाइलफोरखौनो लानो मोनाना नोंथांमोना देखायनायासै गाज्रि दामोनसै बगैबारियाव बेरायहैनायखौ नायदो एसे स्कुलखौबो देखायनो आं टाइमखौनो मोनासै आरो बिहिर जाजोबनानै जायगा मोनफैबाय बगैबारि महामाया मन्दिर मोनफैबाय आरो जायगायाव सफैबाय जों अबस्थाफ्रानो नायजाला खर' गिदिंनानै गारिखौ गाखोबोनायाखै आं गोबालायदों गारि गाखोनानै गोबालायनाङा आङो लोगोफोर नायजाला मारैबा बेमारि नुजोब्बाय आंखौ खर' साजोब्बाय नै लोगोफोर जों गोजौआव गाखोलांसै आरो नैबे मन्दिरनि गेट जों दा गोजौआव थांनो नागिरबाय गाखोलांजेनगोन आरो बियो महामा मन्दिरा गोजौआव दं हाजोआव दंजोबो आरो अनेकथा मन्दिर ओमफ्राय एक्सुवेलि जों लोगोफोर फुजा होनाय जायासै आरो जोङो ओंखाम जालांदोंमोन ना न'फ्राव फुङाव ओंखारनायाव एग्जाम हैनो थाखाय ओमफ्राय बेहाय सोरबा बेदर ओंख्रि ना ओंख्रि जालांदोंमोन ओंखायनो जोङो फुजाखौ उसुबिदा मोननानै होआसै ओरैनोबाबो ना बेदर जायोबा उसुबिदा मोनखायो बयबो खुलुमनो ओंखायनो जों ओरैनोबाबो थांखायो सम सम महामा मन्दिराव ओंखायनो जों होथ'ला आरो ओरैनो बेरायनानै थांसैल' होननानै फैबाय ओमफ्राय नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांदो भिडिअखौ नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजागोन आङो
लोंजागौमोन नाय बान्दर नालाय गोरलै अनेकथा दं आरो बिसोरो मन्दिरफ्राव थालाबायखायो बिसोरो बिफांबो गिदिर थायोना नै मन्दिराव नालाय बे गोजौ थाजोबो आरो मोख्राफ्रा नै बयबो फैथारदों नायलाय नैबे मोख्राया किउटथार गोरलैमोन आरो ओमफ्राय बिदि फिसाखौबा मोजां नुयो आरो ओमफ्राय नै बिदि एसे गिदिरबाथाय गिनो ओंखारो आरो ना मारैबा मोनथारो आरो ना बिसोरखौ मेरगमनो ओमफ्राय गोरलैखौ जा अननो ओंखारो किउट थुख्लु दंथारोमोन आरो मोख्रा गोरलै दंमोन ओमफ्राय एसे गिदिरखौबाथाय मारैबा मोनो गिनो ओंखारो बयबो फुजा होफैदों आरो ओमफ्राय जोंहा ओरैनो बेरायनायल' थांनोसै उफाय गैया उनावहाय होफैसै जानानै लोंनानै होनो बायोना ओरैनो बेरायनानैल' थांनोसै खुलुमथ'ला नै लोगोफोरनालाय जिबौआ मा मोदाय थायोमोनथाय बाव बिशहरि थायोमोन आरो बे जिबौनि बाव बाबा शिब थायोमोनदां बाबा शिब गोजौआव थांनोसै लोगोफोर आथिं सालिलायना गाखोलांसै जों गोजौआव एसे बेरायना फैसै हाजो गोजौआव थांनोसै बिथिंबो मन्दिर दंखायो आरो गोजौथिं मेरला मन्दिर दं बिथिंबो मोननै मोनथामसो दंबावोदां